22 नं कख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया दिनै जादों। बे समाव आङो इउपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां मन्टु बर' बिथांनाव आङो दसे बर' खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय मिथिना लानि दिनैनि बे बिसायख'थिया माबायदि जादों आरो माखासे खोथाखौ बिथांनिफ्राय मिथिना लागोन। नोंथाङा इउपिएलनि सासे बिजाथि हिसाबै दिनैनि बे भटआ माबायदि जादों होनना फोरमायगोन? जोबोद मोजाङै जादों होननानै आं सानो आरो जोबोद गोजोननायबो मोनदों। दिनै गोबाव बोसोर गुबुननो भट होयै होयै दिनै आंनोनो भट होनानै मोनदों, बेयो आंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव होननानै आं सानो आरो। नोंथाङा इउपिएलनि बिजाथि जानानै माबायदि मोनदों? आं मित्रजोतनि बिजाथि इउपिपिएल, जिएसपि आरो बिजेपि बे मोनथाम हान्जानि आं बिजाथि। दा बिजाथि जानानै जिहेथु मोनथाम हान्जा थाखाबाय, बिदि हिसाबै जोबोद मोजां मोननायाथ' थाखागोन। बिथांनाव सोंगोन, गोबां बर'फोरा बिदिनो गावनि बेसेन गोसा भटखौ होनो फैया, बिदिनो जौ बायदिसिना लोंनानै थायो, नाथाय रायजोफोरखौ नोंथाङा मा खावलायहरगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? थारैनो गेजेर गेजेर बिदि जानायखौ नुनो मोनो। अब्लाबो आं रायजोफोरखौ खावलायनो लुगैदों जाहाथे नोंथांमोना थाबैनो फैनानै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ सिगाङावनो होनानै लाग्रोयो आरो बयखौबो जाहाथे फैजोबथारनानै भटखौ ट्रेक्टरावनो होफैयो, बेखौ आं रायजोफोरनो खावलायनो लुगैदों। दिनैनि बे उफ्रा बिसायख'थियाव माबा मोनसे जेंना जेंसिफोर जादों नामा बहाबाफोर? दासिम आंनियाव बिदि रिपर्ट गैया आरो आं आसा खालामो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिदि जेबो जेंना जेंसि दा खालामथों। नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? देरहासारनायनि जि रोखा, बे रोखाखौ दाखालिबावै जिखालि आं टिकेट मोनदों, बे टिकेट मोनखालिनो आं बुंदोंमोन बेयाव देरहानाया जोंनिया रोखा। खालिबोल' जों भटखौ बयनिख्रुइबो बांसिनै बांसिन लानानै जों देरहानो थाखाय खामानि मावदो होननानै आं दाखालिनो बुंदों आरो दिनैबो आं बे बाथ्राखौनो बुंगोन। देरहानायाथ' रोखाखायानो, खालि जोंनि जिखिनि डिफारेन्स, भटनि जिखिनि डिफारेन्स, बे डिफारेन्सखौ बुजा मोननो थाखाय, मोनसे जारिमिन सृष्टि खालामनो थाखायसो जों नानाथा खामानिखौ मावबाय दं। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंदों नोंथाङा जुदि देरहायोबा बे समस्थिया जिहेतु शिबनिनो समस्थिमोन, नाथाय माबा मोनसे मोजां भट होगोन होनना फोरमायदोंमोन, मा बुंगोन? थारैनो बियो गुबैयै दोलोनि सायाव निर्भर जायो। अब्लाबो आं हिसाबै नैबे समस्थिनि देरहालांनाय हिसाबै आरो फारसेथिं बे समस्थिया शिबनि हिसाबै आरो मोनसे समाव शिबआ जिहेतु रायजोनि गेजेराव खोथाबो होलांखादोंमोन जे बेयाव देरहायोबा जाय बिथाङा बिजाथि मोनगोन बिनोनो इएम होगोन। दा ओंखायनो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव निस्सय नैबे जोंनि कख्लाबारि समस्थिनि बिजाथिनो, थामहिनबा आं देरहालांखांनायनि उनाव मा खालामगोन, समस्थिखौ मोजाङै नायनो थाखाय, समस्थिनि जौगानायनि सार्थआव आरो रायजोनि सार्थआव इएमखौ होगोन होननानै आंबो मिजिं खालामो। नोंथाङा जुदि देरहासारनायनि उनाव गिबि खामानिया मा जागोन होनना फोरमायगोन? समस्थिनि जेंना जेंसिखौ जुदि जों नायोबाथाय नुनो मोनो बेयाव गिबि होननाय मोनसे बाथ्रा गैया, गोबां जेंना दं आरो बे जेंनाफोरनि गेजेराव जोंहा मावनो लागा बयहाबो दायित्व दं। दायित्व दं हिसाबै गिबि होनाबासिनो आं सोलोंथाइनि सायाव जोंनि जिखिनि समाज बेबस्था, जोंनि अनलायनाय, बिदा फंबाय सानज्लायनाय, सोनाब सा खोला बयबो थांलायनो फैलायनो हानाय आरो बेनि अनगायैबो सोलोंथाइनि सायाव आनइमप्लयमेन्ट, साख्रि बाख्रिनि जोंहा गोबां जेंना दं। साख्रि होननानै बुङोबा सरासनस्रा सुबुंफ्रा सरकारि साख्रिखौ बुजियो, आं जायखिजाया आखाइनि खामानिखौ होननानै बुंनो लुगैदों। बेनि जेंनाखौ आं फोजोबनो नाजागोन आरो जिहेतु जों हिमालय हाजोनि आफाङाव थायो, गोबां दैमाफोरा जोंनि गामि गेजेरजों बोहैलांनाय आरो गोबां जायगाफोरावनो बांसिनै जि हा खुरखानाय, बे हा खुरखानाया जोंनिया मेजर, बे हा खुरखानायफोरखौ लागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ रायजोजों सावरायनानै, गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै सावरायनायनि गेजेरजों बै जायगाफोरनि जेंनाखौ लानानै आं खामानिखौ मावगोन होननानै आं आसा खालामो। बिथां इउपिपिएलनि बिजाथि बिथां मन्टु बर' बिथाङा दसे सम बर' खौरांनि गेजेरजों सम होनायनि थाखाय बिथांनि साबायखर जासिबाय। बे 22 नं कख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थि बियो मोजाङैनो मोजां जादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा बुंदों जोंनि बर' खौरांनि गेजेरजों गावनो बिथाङा देरहासार जागोन होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों।